बै साकरिखौ सोरबा एनडिएफबि बिदा फंबाय बिब' बिनानावा मोनदोंबा बेनि थाखाय सरकारखौ साबायखर आरो गोजोननाय बावदों। सोरबा सिएसबिनि मेम्बारफ्रा गावनि न'खरावनो सानै साथाम गाहाम मोनसे साकरिखौनो मोनसे रिक्रुटमेन्टआवनो सुबिदा होनाया रागा जोंथावना। साकरिखौ सोरबा मुभमेन्टआव गावनि जिबनखौ सेक्रिफाइस खालामनानै जुदि मुंख्लं जादोंबा बिथांमोननि न'खरनि मानसिया सोरबा फिसाज्ला फिसाजो बिदा फंबाय मोनदोंबा बेनि थाखाय सरकारखौ साबायखर बावदों। गभर्नमेन्टनि मैया एनाउन्स खालामनाय फाइनेल लिस्टनि थाखाय सरकारखौ गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। मैया एनाउन्स होनाय फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड आरो भिसिडिसिनि 800निख्रुइबो बांसिन साकरिनि पोस्टनि थाखाय फाइनेल लिस्ट जे एनाउन्स खालामबाय बेनि थाखाय आरोबाव खेबसे गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जायफ्रा मोनबाय बे साकरिखौ कंग्रेचुलेशन्स आरो जायफ्रा मोनाखै जायफ्रा डिसक्वालिफाइ जाबाय बिथांमोनखौबो डिमटिभेटेड जानाङैनि थाखाय आङो गिबियावनो खावलायखाबाय। मानोना बेबायदि साख्रिफ्रा आरो माखासे फैबावगोन। नाथाय बे फाइनेल लिस्टनि सायाव आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। भिडिअखौ गासैबो शेयार खालाम, लाइक खालामाबाबो जागोन खिन्थु शेयार खालाम आरो कमेन्ट मोनसे लिरनानै गालां। अके, जाहाथे कनसार्न अथरिटिया बे भिडिअखौ नुयो आरो बे भिडिअनिफ्राय सोलोङो माखासे बाथ्राफोरखौ रिक्रुटमेन्ट प्रसेसनि। अके, आरो मा गोरोन्थि जालांदों आरो मा राइट मावखो सरकारा बेखौ जाहाथे कनसार्न मानसिया एबा अथरिटिया एबा डिपार्टमेन्टआ मिथियो बेनि थाखाय भिडिअखौ जेसे हायो लाइक शेयार कमेन्ट खालाम। अके, जि नुबाय नैबे मैया एनाउन्स खालामनाय फरेस्टार 1 फरेस्ट गार्ड आरो भिसिडिसिनि रिक्रुटमेन्टनि फाइनेल लिस्टआव बेयाव माने सैज्य खालामथावै आनबियारेबल नेपटिजम सोलिदों। नेपटिजम माने जाबाय गावनि न'खरनि मानसिफोरखौ सुबिदा होनाय, गावनि लोगोफोरखौ सुबिदा होनाय, गावनि असे सोरबा आंगोफोरखौ सुबिदा होनाय, गावनि आलासि बाय बाहागिफोरखौ सुबिदा होनायखौनो बुङो नेपटिजम। आरो बे जि रिसेन्टलि एनाउन्स खालामनाय फाइनेल लिस्टआव नेपटिजमा माने इनटलारेबलि जादों, सहायथावै जादों। थारमाने सोरबा सिएसबिनि मेम्बारफ्रा गावनि न'खरावनो सानै साथाम गाहाम मोनसे साकरिखौनो मोनसे रिक्रुटमेन्टआवनो सुबिदा होनाया रागा जोंथावना, निन्दा खालामथावना, माने गाज्रि मोनथावना, दुखु मोनथावना जादों। बिटिआर गभर्नमेन्टआ सिएसबिनि मेम्बारफोरखौ बा कमिटिखौ मनिटर खालामदोंना खालामाखै बेखौ मिथिया, खिन्थु बिटिआर गभर्नमेन्टआ सिएसबि दानानै दोनदों दे बिथांमोनानो जि खालामनांगौ खालामगोन होननानै जुदि माने कुनु माने दायित्वहीन जानानै जुदि बिबानखौ हेगारना होदोंब्ला बेनिसेबां गिदिर गोरोन्थि खिन्थु जानाय नङा आरोखि जिबनाव। सिएसबिफ्रा बेसेबां खैजोन केन्डिडेट राननानै लादों बेयो माने सानथावना जादों, भाबिथावना जादों। थारमाने जैजोन चेयारमेन दङ माने जैजोन मेम्बारफोर दङ चेयारमेनखौ लाफानानै बिथांमोना माने साब्रै साबा दजन रानना लादों नामा जे आं साब्रै रिक्रुटमेन्टआव होथारनांगोन, सोरबाया साबा होथारनांगोन, चेयारमेना 10 जन होनांगोन होननानै राननानै लादों नामा? बिदिब्लाथ' ओरैबायदि मानसिफोरबो दङ बिथांमोना फैसा होनो हागौमोन। जुदि फैसा होनानैनो जुदि साख्रिखौ होमारदोंब्ला अब्ला गोबां मानसिफोर दङमोन बिथांमोनाबो खिन्थु फैसा होनो हागौमोन सुबिदा मोननायमोनब्ला। खिन्थु गिबियावनो बुंनो लानो नागिरदों बै साकरिखौ सोरबा एनडिएफबि बिदा फंबाय बिब' बिनानावा मोनदोंबा बेनि थाखाय सरकारखौ साबायखर आरो गोजोननाय बावदों। बै साकरिखौ सोरबा मुभमेन्टआव गावनि जिबनखौ सेक्रिफाइस खालामनानै जुदि मुंख्लं जादोंबा बिथांमोननि न'खरनि मानसिया सोरबा फिसाज्ला फिसाजो बिदा फंबाय मोनदोंबा बेनि थाखाय सरकारखौ साबायखर बावदों, गोजोननाय बावदों आरो माने गोरबोनिफ्राय माने साबायखर बावदों। खिन्थु ओरैबायदि मानसिफोरबो दं नामा जे जायफोरा कुनु सेक्रिफाइस खालामाखै हादोरनि थाखाय, समाजनि थाखाय, बर' हारिनि थाखाय, ओरैनो सोरबा सिएसबिनि मेम्बार जानायनि थाखाय, सिलेक्सन बर्डनि मेम्बार जानायनि थाखाय बिथांनि फिसाला बिथांनि माने न'खरनि मानसिफोरा सानै साथाम न'खरसेयाव मोनदों नामा? जुदि मोनदोंब्ला एन्ड दिस इज भेरि आनफर्चुनेट आरो बिराद मुगैथावना, बिराद रागा जोंथावना। जुदि सरकारा सानदोंब्ला इलेक्शननि सिगां जोङो साकरि होनानै पपुलारिटि गेन खालामनि, जोङो भट बेंकखौ बारायनि होनना सानदोंब्ला बेयो बिराद गिदिर गोरोन्थि जादों आरो बेनि सोलायै खिन्थु सरकारा पपुलारिटिखौ गेन खालामनि सोलायै बिसोर लससो खालामदों। सरकारा सानदोंब्ला जोङो बे साकरिखौ होनानै अनसायजानि होननानै सानदोंब्ला खिन्थु बांसिन सरकारा गाज्रिसो मोनजांदों नैबेयाव। मानो बिथांमोननि जिथु रिक्रुटमेन्ट प्रसेस बेयो जायाखै। रिक्रुटमेन्ट प्रसेसआव बबे सिलेक्शन बर्डनि रुलखौ नुदों नोंथांमोना?
जे माने रिक्रुटमेंट प्रसेसआव मोननै मोनथाम प्रसेस थायो लेभेल 1 लेभेल 2 लेभेल 3 जेरैबायदि रिटन एग्जामनि उनाव फिजिकल टेस्टनि उनाव भाइभानि उनाव फाइनल लिस्ट सोर बबे रिक्रुटमेंट प्रसेसआव नुदों बर्डआव नुदों जे गिबि प्रसेसआव रिटन एग्जामाव 1:8 एबा 10 लाखिनांगौ जुदि नोङो फार्स्ट प्रसेसआवनो जुदि 1:8 10 लाखियोब्ला सेकेंड प्रसेसआव नों बेसेबां इलिमिनेट खालामगोन जेसेबां हायो नों फार्स्ट प्रसेसआव इलिमिनेट खालामनांगौ केन्डिडेटफोरखौ सेकेंड प्रसेसआव आरोबाव इलिमिनेट खालामनो नांगौ थार्ड प्रसेस फिजिकल टेस्ट एबा नोङो फाइनल लिस्टआव आरोबाव माने भाइभायाव इलिमिनेट जाबोनांगौ थाङै माने केन्डिडेटनि अनजिमाया खम जाहैनांगौ सरकारा जुदि सानदोंब्ला जोङो साकरि होनानै जोङो पपुलारिटी गेन खालामनि जोङो भट बेंकखौ गेन खालामनि बांहोनि होनना सानदोंब्ला खिन्थु बिनि उल्थासो जादों बेयो मोनसे डिफेक्टिभ प्रसेस बिटिआर गभर्नमेन्टनि CSBनि बेयो मोनसे डिफेक्टिभ एबा बिराद गोरोन्थि गोनां आरो मुगै जाथावना सोंखारि जाथावना गाज्रि मोनथावना मोनसे प्रसेस जादों बे रिक्रुटमेन्टनि आरो जुदि बिटिआरनि गभर्नमेन्टआ मा एसेबां रेसपन्स गैयै जाखो बियो मा एसे इरेसपन्सिबल जाखो CSBखौ दानानै दोनदों सानदों नामा जे बिटिआर गभर्नमेन्टआ CSBखौ दानानै दोनखाबाय बिथांमोना जि खालामनांगौ रिक्रुटमेन्ट प्रसेस खालामगोन जोंहा मनिटर खालामनांगौ जेबो गैया बे माने CSB बर्डखौ जेबो बुंनांगौ गैया नायफामनांगौ गैया होनना सानदों नामा CSB बर्डआ जि खालामगोन बेनो खालामथों CSB बर्डआव जेसेबां मेम्बारफोर दङ बिथांमोना गावसोरनि न'खरनि सोरबा फिसाजो बा न'खरनि मानसि आलासिफोरखौ सोनानै लायोबा लाथों बेयाव आंहा जेबो बुंनांगौ गैया होननानै बिटिआर गभर्नमेन्टआ सानदों नामा आरो सानदोंब्ला खिन्थु बेनि फिथाइखौ फैबाय थानाय रिजाल्टआव खिन्थु मोनगोन जोङो फोथायनाय लादों सरकारा बिराद मोजां खामानि मावदोंबो हाजासे जों नुबोबाय थादों खिन्थु बिनि गेजेरावबो ओरैबायदि सहायथावै खामानि मावनानै होयोब्ला बेबो इलेक्सन खाथियाव बे खिन्थु सरकारनि बिराद हार्मफुल इफेक्ट खोलैगोन खिन्थु सरकारनि सायाव दा बेनिखायनो आरो मोनसे बाथ्रा बे नेपटिजमनि थाखाय बे माने डिफेक्टिभ रिक्रुटमेन्ट प्रसेसनि थाखाय खिन्थु माखासे इलिजिबल आरो माखासे टेलेन्टेड केन्डिडेटफोरा खिन्थु हार्म जागोन बेयाव मानो गाबोन समनिया जुदि बै 1000 जन फेल जानाय 100 जन पास जानायनि क्वालिफाइ जानायनि सोलायै 1000 जन केन्डिडेटफोरा डिसक्वालिफाइ जाबाय लिस्टनिफ्राय बे 1000 जन केन्डिडेटआ गाबोन धरना होयोब्ला जोंनि ओनसोलाव अखान्ति सृष्टि जागोन गाबोन समनिया जुदि अनारेबल हाइकर्टआव चेलेन्ज खालामोब्ला बै रिक्रुटमेन्ट प्रसेसा स्टे जागोन अब्ला बै इलिजिबल केन्डिडेटफ्रा बै माने टेलेन्टेड केन्डिडेटफ्रा बै डिफेक्टिभ प्रसेसनि थाखाय बै इरर गोनां मोनसे इरनियास मोनसे माने रिक्रुटमेन्ट प्रसेसनि थाखाय बै टेलेन्टेड स्टुडेन्टफ्रा इलिजिबल केन्डिडेटफ्रा खिन्थु डिप्राइभ जानो गोनां जागोन गावसोरनि सुबिदानिफ्राय बे सरकारनि डिफेक्टिभ प्रसेसनि थाखाय जोंनि लोगोफोर दङ माखासे टेलेन्टेड इलिजिबल केन्डिडेट बिथांमोना माने रियेलि मोनथारदों एकदम माने जेनुइन बिथांमोना मोनदों आरो इलिजिबल जाथावना खिन्थु बिथांमोन मानसिफ्राबो दा सरकारनि डिफेक्टिभ प्रसेसनि थाखाय रिक्रुटमेन्ट प्रसेसनि थाखाय माखासे फेल खालामजानाय डिसक्वालिफाइ खालामजानाय 1000 जन केन्डिडेटफ्रा गाबोन समनिया धरना होयोब्ला गाबोन समनिया हाइकर्टआव चेलेन्ज खालामोब्ला माने प्रबेबिलिटिया बांगोन मानि प्रबेबिलिटि माने बे रिक्रुटमेन्ट प्रसेसा स्टे जानायनि प्रबेबिलिटिया बांगोन आरो नङाब्लाबो एरियायाव अखान्ति मोनसे सृष्टि जागोन आरो सरकारा जि सानदोंमोन पपुलारिटी गेन खालामनो थाखाय भट बेंक बारायनो थाखाय खिन्थु बिनि उल्थासो जागोन बियो आल्टिमेटलि रायजोफोरनि नङा बियो सरकारिनो भुल सरकारिनो गोरोन्थि जागोन सरकारानो भुगिनांगोन बेनि थाखाय दा बेनिखायनो माने बे बिराद गिदिर गोरोन्थि जादों आरो माखासे मानसि ओरै मोनदों जायफ्रा 95% माने 98% 80% मोनदों जाय 80% मोननायफ्रा खिन्थु क्वालिफाइ जायाखै खिन्थु माखासेया खम पार्सेन्ट मोनदों 50% 80% 70% मोनदों बिथांमोनासो खिन्थु फाइनेल लिस्टआव सेलेक्ट जादों बेयो बिराद माने आनफर्चुनेट माने बियो कन्डेमेबल जादों बेयो माने निन्दा खालामथावना जादों दुखु खालामथावना रागा जोंथावना मुगैथावना जादों थारमाने आसरित लाखिजायोमोन माखासे एनडिएफबिनि वार्कार्स माखासे मुभमेन्ट माने मार्टियार्सफोरनि थाखाय टु साम एक्सटेन्ट नों पार्सेन्टखौ बारायनानै हो माने रिजार्भेसन माने 3%नि जायगायाव नों 5% 10% बारायनानै हो खिन्थु बै CSBनि मेम्बार सोरबा MCLA सोरबा EMफोरा गावनि न'खरनि गावनि फिसाला गावनि आलासिफोरखौ होनानै माने बे जिथु रिक्रुटमेन्ट प्रसेस बेखौ मुगैथावना खालामनायखौ खिन्थु रावबो मोजां मोनाखै बहुत मानसिफ्रा दुखु मोनदों आरो ओरैबायदिबो मानसिफोर दङ माने गावसोर माने गावनि हारिखौ बावसोमनाय मानसिफोर दङ सोरबा माने एकदम मुभमेन्टआव माने नांथाबनानै गावनि जिबनखौ बरा खालामनानै लाबाय एनडिएफबि वर्कार्सआनो जा बेबायदि माखासे आफादनि वर्कार्सफ्रा मोनाखै खिन्थु जाय माने कुनु कन्ट्रिबिउसन गैया हारिनि थाखाय ना एबसुआव दं
ना एनडिबिआव दं ना बिएलटिआव दं ना समाजनि माइबा आफादाव दं जेरावबो गैया बेबायदि मानसिफ्रानो किन्तु नखरसेनिफ्राय सानै साथामसिम माने बे रिक्रुटमेन्टनि फाइनाल लिस्टआव फैदों बेबायदि बुस्थुआ एकदम रागा जोंथावना निन्दा खालामथावना आरो भेरि आनफर्चुनेट सोरबा माने सेक्रिफाइस खालामनाय एनडिबिनो मानिबा माने एबसुफ्राबो गोबां मानसिफ्रा बुंदों किन्तु गोबां मानसिफ्रा फेसबुकफ्राव लिरसोलायदों एबसुफ्रा मोनदों साख्रि किन्तु एबसुफ्राबो मोनाखै जोंनि ओनसोलाव माखासे एबसुफोर दङ सासेबो एबसुआ मोनाखै फेसबुकफ्राव लिरलाबायदों आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिथारनांगौ दै कम्पिटिटिभ आनजाद लिरबानो साख्रि मोनजोबनांगौ बेबायदिबो नङा दै फैसा खरस खालामनानै किन्तु हाइकर्ट चेलेन्ज खालामनायाबो लस दं किन्तु माखासे मानसिफ्रा जायफोरा माने सानदों जे कम्पिटिटिभ आनजाद लिरबानो माने साख्रि मोनथारनांगौ बिदिबो नङा जोङो ओरैबायदि इजि लायो आसाम गभर्नमेन्टआव नोंथाङा साख्रि हैनाय फैजेना मोना बिराद बिटिआर गभर्नमेन्टआव जोंनि बिटिआर ओनसोलाव एग्जाम लिरनायखाय साख्रिखौ मोनथारनांगौ सानदों आरो मोनिखाय सरकारखौ बिराद रागा जोंदों सिएसबिखौ बिराद रागा जोंदों बिदिबो नंद्राया किन्तु हाइकर्ट चेलेन्ज खालामोबा उकिलनो फैसा माखासे होना नोंथांमोना किन्तु लसबो जानो हागौ दै माखासेफ्रा जायफ्रा कनफिडेन्स गैया आं पास जाथारनांगौ आं बिराद मोजां लिरदों बिथांमोना किन्तु हाला दावराव दावसि खालामना लाब गैया सोरबा सासे सानै खम अनजिमानि मानसिफ्रा जुदि कनफिडेन्स दोङोबा कनफिडेन्स लेभेला जुदि हाइ आङो 90% मोनथारनांगौ 80% मोनथारनांगौ होननानै बिथांमोना आरटिए खालामजायो हाइकर्ट चेलेन्ज माबा माबि धरना खालामजायो बेयाव बादा गैया मानोना सरकारनि जिथु काराप्सन प्रसेस बेखौ रावबो सापर्ट खालामनो नाङा आंबो खालामा आरो रावबो खालामनो नाङा बे जिथु नेपटिजम सिस्टेम बे बुस्थुआ जोंनियाव सोलिनो नाङा आरो ओंखायनो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोनाबो माने इमान सेन्टिमेन्टेल जानो नाङा एग्जाम होबानो जे साख्रि मोनथारनांगौ बिबो नङा बेखौबो गोसोआव लाखिखा आङो ओंखायनो माने जाय नंगौ बेखौसो बुंदों आङो माखासेफ्रा बिराद इमोसनेल जायो एग्जाम लिरबानो आं मोनथारनांगौ ओरै सानो नोंथाङाथ' इलिजिबोलबो जानांगोन ना ओंखायनो माने जाय बुस्थुआ राइट बेयाव था एग्जाम लिरबानो मोनथारनांगौ बिदिबो नङा पस्टआ दङ बेसेबां 300 माने हमना ला 800 प्लास पस्ट दङ 800 मानसिफ्रासो मोनगोन 900 मानसिफ्रासो मोनगोन लाख मानसिफ्रा एग्जाम लिरदों लाख जन मानसिफ्राथ' साख्रि मोनाना मोनगोन 800 जन 800 प्लास मानसिफ्रासो मोनगोन मानो होनबा सिदा लिमिटेड इयुनाव गासैबो माने रिटेन एग्जामाव पास खालामजोबनानै होबाय बिनि ओंथिया बि नङा जे रिटेन एग्जामाव पास जाजोबनायानो साख्रि मोनथारनांगौ भाइभायाव माने क्वालिफाइ जाजोबनायानो साख्रि मोनजोबनांगौ बिदिबो नङा ओंखायनो जायफोरा आनजाद लिरदों नाथाय क्वालिफाइ जायाखै गावखौनो बुजि आं बेसेबां इलिजिबल स्टेट लेभेलाव आङो पास जाहां जादोंना जायाखैमोन बिटिआर लेभेलाव दिनै आं पास जायाबाबो बिराद रागा जोंदों मोनथारनांगौ होनना सानदों सरकारखौ रायदों सिएसबि बोर्डखौ रायदों गावखौबो साननानै नोंथाङा बेसेबां इलिजिबल अके किन्तु भिडिअखौ शेयार खालाम थेवबो आङो सिएसबि बोर्डखौ बुंदों सिएसबिनि चेयारमेनखौ लाफानानै साफ्रोमबो मेम्बारफ्रा सिलेक्सन बोर्डआव थानायफ्रा मिथिगौबा खोन्थाहर सोर मेम्बारा गावनि नखरनि खैजोन साखरि होदों बेखौ मिथिगौबा कमेन्टआव लिरनानै हर खोनानायाव सोरबा सिएसबिनि मेम्बारजों लोब्बा थानाय खाथि सोमोन्दो गोनां आलासि नखरनि मानसिफ्रा गोबां मोनदों होननाय खोनादों नखरसेयावनो सानै साथाम साब्रै बेबायदि मोनदों होननाय खोनादों नंगौना नङा सोरबा मिथिगौब्ला कमेन्टआव लिरनो दाबाव आरो भिडिअखौ शेयार खालामबा बाय सि इउ नेक्स्ट